साब्रै ओमफ्राय नोंसोर सानसेयाव नोंसिनाव 26 जन मानसि ओंखाम जायो खैस' जन जोंनाव औ दायो जेनेबा खोब बारा जाथारोबा 150 जनल' जायोहाय 150 जन डाक्टार अजा नायनांगौना लोमजाबा साजाबा बिनि थाखाय फैसा नांगौना जोंनो फैसा नांगौ न'आव फैसा होआ रावबो जोंनो रावनो होआ रावबो होआ रावबो होआथ' आरो मा बेलाय मा ना होनोथाय फिसारि इमान फिसा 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 नोंबो होमबा एखे गोदोनिफ्रायनो सेम गासिबो एखे लोगोफ्रा गावलायाखैना नोंसिना गावाखै ओमफ्राय आरो मालाबासिम बेसेसिम गोबाव होबावो नोंसोरला हटेलखौलाय हानायखौ होनोसै हायो थानोसै हायाबा गारसिगोन आरो हायाबा गारसिगोन बिब' बिनानाव गोजासो नोंसोर ना सासे गेदेर नों गेदेर ओमफ्राय सेकेन्डआ सोर ओइ ना साइनाया ओमफ्राय माबायालाय सासेयालाय नैबे ओमफ्राय नैबे उन्दैथार बे जाबाय बखालि उन्दैखौ बखालि होना होमबा गोदोनि मानसिफ्रा उन्दैखौ बखालि होना होमबा ना हेलौ लोगोफोर नै आङो दायो दंफैयो मोनसे हाथायाव बे जाहैबाय जा सुनिबार हाथायाव आङो बेयाव माने मोनसे ओरैबायदि मोनसे खोन्थालांनो नागिरदों आरो बेयाव जोंहा माने बर' बिमाफोरा माने हाथाय खारबाय थायो माने बिसोरो हाथाय खारनानै माने ओंखाम संनाय माने सोरनोबा बिदिनो जाहोनाय माबायदि बिसोर आरो बेखौ एसे मोजां खोन्थालांसै आङो ओमफ्राय आरो बिसोरो माने माबे गामिनि बिमाफोरथाय बेखौथ' आं मिथिया माने रायज्लायबासो मिथिसिगोन आरोखि नोंथांमोना एसे नायलांबाय थादो नैबेबो सासेयाव दङ बे माबा सासेनि बाय दंलै अबे गामिनि आंबो गामिनिनो बाबा बिजेथिंफोरनिनो बिजेथिंफोर गामिनि आदसा नोंबो हाथाय जानो फैदों नों हाथाय जानोसो फैदों आदसा नोंबो ओंखाम जानो फैबाय नामा ओंखाम जाया लोगोफोराव जिरायदों आरो लोगोफोरा गारि मोनथ'वाखै नोंसिनि लोगोसे इसोर जाय खोन्थानोसै नै बैनि मानसिफ्रा आयै दासो फैदों नै अरावसो सङो बिसोरना नुदोंना नै बेयो नोंसोर मा बेलाय नोंसिना मायाव नोंसोर माने बबे हाथायाव थाङो जोङो नोलोबारि औ जेरामपुर हाथाय औ ओमफ्राय बेलेगाव थांला ओमफ्राय आवगाय थाङोमोन ओमफ्राय नोंसिना टिमा साबेसे साब्रै ओमफ्राय नोंसोर सानसेयाव नोंसिनाव 26 जन मानसि ओंखाम जायो खैस' जन जोंनाव औ दायो जेनेबा खोब बारा जाथारोबा 150 जनल' जायोहाय 150 जन 150 जनाबोथ' गोगोम माथो ओमफ्राय नोंसिनाव मा ओंख्रि आरो मा आइटेम जायो बेदरफ्रा दाउ बेदर बोथिसेयाव थाइबेसेयै लायो नोंसोरलाय जोङो 100ल' लायो 100ल' ओमफ्राय नोंसोरो खै बोसोरसो जाखो बिदि खामानि मावनाया 40 हमदो 30-40 बोसोर आयौ आवगायफोर सुनिबार हाथाय जाजेननिफ्राय आवगायफोर अबावबा थाङोमोन नामा आवगाय शुक्रबाराव थांदों बरदलैनियाव थांदों शुक्रबार ओमफ्राय दायो नोंसोर बादना बायाखै बिदि खामानि मावनो बायाखै बायाखै आरोबाव जोङो हाबावोसो खारलायलायथारो आंनिबाथ' दा बेबायदि बैसोआव नोंसोरो बेबायदि मावनांलामोन खोमा मावनांला ओमफ्राय नोंसोरो फैसा हरबालाय जों थागोन आरो बिदिसो जाबाय होनबा फैसा हराबा बोरै थागोन बिदि जागोन सरकारा फैसा होबा होआ होमबा ओमफ्राय नोंसिना मा जागोन डाक्टार अजा नायनांगौना लोमजाबा साजाबा बिनि थाखाय फैसा नांगौना जोंनो फैसा नांगौ न'आव फैसा होआ रावबो जोंनो रावनो होआ रावबो होआ रावबोआथ' आरो फिसाफोर थाबाबो बहाथो होयो होमबालाय फिसाफोरखौलाय माथो खांनाय नोंसोरलाय खांबाबो हनै मालाय गावसिनि बिदि फिसानो होबाय सासेया बेबो माने आं दा एसे रायज्लायबावगोन एसे ओरैजाय माबा मावनायखौ खोन्थाग्रोनोसै आङो नै साहाबो फुदुङो जाहैबाय माने बिसोरो नै सासेया ना सायदों बेलाय मा नायलाय मा ना बेलाय मा ना होनोथाय फिसारि इमान फिसा बेखौ मालाय ओमफ्राय माबायाव बेसेबां माबेसिगोन बेखौलाय 30 थाखायाव मासे ओंखामजोंहाय आरो औ बेयाव माने मासेयाव 30 थाखा नोंसोर खै थाखायाव बायनायमोन 200 थाखा खैजौ 200 ना नोंबो होमबा एखे गोदोनिफ्रायनो सेम गासिबो एखे लोगोफ्रा गावलायाखैना नोंसिना ओमफ्राय आरो मालाबासिम बेसेसिम गोबाव होबावो नोंसोरला हटेलखौलाय हानायखौ होनोसै हायो थानोसै हायाबा गारसिगोन
नैबेबो लोगोआ सासे बेबो सासे लोगोआ नै ना सायदों जोंना लोगोआ नै ओंखाम संदों ओंखाम संदों बानलु हाखावदों सासे लागावनो जाय फाराफारिथार ना थारमाने जाय फाराफारिखा जाय फाराफारि गाव गावबागाव गाव ओमफ्राय नोंसोरना दा नैबे हाथाया न'निफ्राय बेसेसो गोजान जायो दा नहा बेसे गोजान जागोन जोंना न'आ हाथायसिम बेसे गोजान जागोन बिनिफ्राय औ बेसे किल'मिटार नोंसिना अराव सोङो माने नै बानलु होखाबाय लावजों माजों संगोन नाजोंहाय नाजों संगोन ना अमा बेदरा अमा बेदरखौ संदों ना अमा बेदरजों अलकबि बिराद इन्टारेस्ट माने बिसोर मानसिफ्रा ना बिराद इन्टारेस्ट आयंआ मिथिनायाव माने खै बोसोरसो जाखो बिसिनि दखान होनाया खै बोसोरसो जाखो बे सुनिबार हाथाय जाजेननायानो आरो खै बोसोरसो जाखो बे हाथाया 35 थांबाय 35 बार थांबावबायसो आंनि हिसाबाव 40 आंनिबाथ' 40 थार ओमफ्राय नै बिसिना जाग्रा फैसा खोन्थानोसै आं नै बिदि माने बस्था बरानै होयो आरो बिदिनो नै माने फैदो बस्थायाव फैनानै जारो ओमफ्राय नै बिदि थननानै होदों नै आराम नुदोंना बिदि नै माने मोजां थनखननानै होदों आरोखि बिथांमोनहा दायो माने संखांनाय लाबोबा नैबेयाव दोनफैसिगोन बेयावहाय ओमफ्राय नै जारफ्रा सोरबाया माबोरैजाय सोरबा दैबो लाबोखासै आरो नै ओंखामा माने आंनि आन्दाजाव अलरेडि जाखाबायानो जानांगौ नै ओंखायनो ओंखामा मोजां नुदोंना नै फैदो बस्थायाव जिरायफैदो आरामसे जाफैदो बे जाहैबाय सुनिबार हाथाय ओमफ्राय आरो मंगलबार हाथायाव थाङोना ओमफ्राय आवगाय बबे हाथायाव थाङोमोन शुक्रबाराव थांदोंमोन खेबनै ओमफ्राय मंगलबार बेवहाय मास मोननैसो जादों खोमा देवबाराव बबे हाथायाव बांसिन मोजां जायो नोंसिना हाथाया समानानो जायो दा समान जायोना बेयावबो एखे नोंसोर मा सप्तायाव खेबबेसे हाथाय जायो सप्तायाव जों जेनेबा मास मोनसेयाव खेबनै जाया होमबा सुनिबार ओमफ्राय मंगलबार सुनिबार मंगलबारल'सो जायो नोंसोरो मोननैल' आरो नोंसिनि गेजेराव मालाबा गुदनि गेजेराव आं थांला नों बांसिन मावो नों खम मावो बेफोरबायदि जालायो नामा जोंना बिदिबो जाया जोंना एखे सोलाबाबासो जेनेबा थायो सोरबा सासे सोलाबाबा थाङा बेलेगखौ सासेफोर थांलाबानो थांला थाङो साथामजों हायोना सानैजों हागोन हाया सानैजों हास्लाबा होमबा सानैजों हास्लाबा ना साब्रैया मोजांसिन जायो आरो ना ओरै सासेया ना ओरै सासेया ना सायबाय सानैया ओंखाम संबाय ओरै सासेया ओरै थोरसि लथा सुबाय बिराद माने इन्टारेस्टिंआव आरो बिसोरखौ माने नोजोर होबाय थायोमोन आङो खिन्थु दिनैसो माने आङो बिसोरखौ भिडिअ बानायनाय जाबाय आरोखि बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थाबाय नै बेयो जाहैबाय जोंहा गगामुग निंमां हालामनि सिङाव थानाय बिन्थिपुर गामिनिनो बिसोरो जोंहा आंनिनो सोमोन्दोआव सोरबा आयं आनै मादै आनै बेफोरबायदि जानाय सोमोन्दो आरो बेनिफ्राय आंनि असे गोजा माने आंनि रिलेसननियानो गोजाखा मानसिफोरा ओंखायनो आङो दिनै नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि माबायदि मोनखो आरो सोरबाफ्रा मा सानदों बेखौथ' आंथ' मिथिला बिथांमोना माने ओरैबायदि खस्थ' खालामो आरो बिथांमोना जाहैबाय माने गोदोनिफ्राय दिनैसिम 30-35 बोसोरसिमहालागैनिफ्राय दिनैसिम आरो बिथांमोना ओंखाम हटेल होनायखौ गाराखै जाहैबाय आरो बिसोर जाहैबाय माने साब्रैजोंनो आरो दिनैसिम माने रावबो एनायनि गैया रावनिबो राव सायाव खामानिनि खोथा लालायलायनानै माने बेफोरबायदि एनायनि जानाय गैया होनना बुंदों आरो दिनैसिम 30-35 बोसोर खामानि मावनाया मामुलि नङा जुदि बोसोरनै बोसोरथामबा बेलेग बाथ्रा आरो जाहैबाय बे माने 30-35 खोथा नालाय ओंखायनो आं सानदों आरोखि जुदि बिथांमोनहा जुदि बैसोआबो जाया नङा जाबाय खिन्थु बेसेसिम सम आरो बिथांमोना बेबायदि हाथाय खारबावगोन बेखौथ' आंथ' बुंनो रोंला
दा बिथांमोनहा माने गावसोरसो मिथिसिगोन आरो गावसोर दहाय आं सोंनायाव बुंबाय माने जेसेबांखिनि समसिम हायो जों बेसिमहालागै मावनोसै होनना बुंबाय खिन्थु माब्लासिम मावगोन बा माब्लासिम हागोन बेखौनो मिथिया फ्राय माने बिस्रा बिहामजो फिसौ बिजामादै गोनांजोबखा आरोखि माने गावसोरबो साब्रै बिजावजालि गोजासो बायदि मोनदां ना सोमोन्दोआव ना बिदि नङा बिब' बिनानाव गोजासो नोंसोर ना सासे गेदेर नों गेदेर ओमफ्राय सेकेन्डआ सोर ओइ ना साइनाया ओमफ्राय माबायालाय सासेयालाय नैबे ओमफ्राय नैबे उन्दैथार बे जाबाय बखालि उन्दैखौ बखालि होना होमबा गोदोनि मानसिफ्रा उन्दैखौ बखालि होना होमबा ना उन्दैखौ बखालि होना होमबा ना गोदोनि मानसिफ्रा होनो दा ओमफ्राय नोंसिनाव ओरैनो खैथासोनिफ्राय जायो ओंखाम मानसिफ्रा दा 10थानिफ्राय जासिगोन 10थानिफ्राय नैबेयाव जेसेबांखिनि हाथायाव फैग्राफ्रासो जाजोबो ना ओंखामखौ हाथायाव फैग्राफ्रासो जायो दाना बाहेरा मानसिबो हाबो ओरैनो जोंनि बर'फ्रा जागोन जाया जोंनि बर'आबो सोरबा जायो सोरबा जायोना सोरबा जायो सोरबा जाया बिदि आरो अकल नोंसिनाव ओंखामल' होयोना आरो बेलेगबो लाफायो नामा नोंसोरलाय बेलेग लाया ओंखामल' लोंफैयो आरो ना मा दावराव जायो नामा बिसोरो बागोबागो आरो कास्टमारनि खोथा थायोना जोंहा ना नै बिसिना माने कास्टमारा फैबाय होसोना नाय होननो फैलायबायानो नै ओंखाम जानो फैबायानो नै बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला सासे नोंसिना कास्टमारा फैबायानो माने टिफिन लाना फैबाय माने ओमफ्राय ओंखामल' जायो माने नानै दायो जाबाय 9:45 माने सोरबा बे दखानिफ्रा मा जाहैबाय माने फुङावनो सिखारनानै फैयो आरो बिसोरो माने टिफिनल' लानानै फैयो ओमफ्राय सोरबाफ्रा जेरैबो अकल ओंखामल' लानानै फैयो आरो आंनि आन्दाजाव माने गोजाननि नालाय खमसे खम सोरबा माने धेमाजिनि फैयो सोरबा माने लखिमपुरनिबो फैयो जानांगौ ओमफ्राय गगामुगनिफ्राय फैयो बेफारिफ्रा माने बिथांमोना बेयाव जुनायनिबो फैयोमोन ना फिसाफोर दोनफैनाया फैनानै आराम जालाङोमोन बेबायदि आरो ओमफ्राय दायो बिथांमोना माने सोरबाया माने 9टा दा माने दखानखौ आरामसे खुलिखां माखां साजायखांनानै ओंखामखौ जानानै लाखानोसै आरो ओमफ्राय सानसे बिथांमोना जानोथ' सम मोनला कास्टमार जाबाय थासिन नालाय ओंखायनो माने बिथांमोना 9टा 10टानिफ्रायनो जानानै माने दखानाव मोजां थाबाय थासिन आरो ओमफ्राय आङो नै दायो जोबनायाव जानायखौसो खोन्थानोसै सोरबा नुदोंना सोरबा मालाय ओंखाम लाना फैखायो नै माने बे स्टार्टिंआव बिनो फार्स्ट ओपनिंग आरो ना बियो ओपनिंग মানে বহুত বছর লোক পাইছো বহুত ধুনিয়া খানা বনায় ধুনিয়া খানা ন একদম খানা ধুনিয়া খাই গেলে মন যায় আপনার ঘর কত মরমি তিনিআলি মরমি তিনিআলি হলে তো আপনার ঘৰটো ইমান দূৰ নহয় চাগে ওচৰতে হলেও মানে ভাতটো খাবলগীয়া হয় ন একদম খানা ভাল লাগে মানে খানা ভাল লাগে ন মরমি মানে बिनिफ्राय खाथिथार आरो 5 किल'मिटारसोल' जागोन माने जाग्राया ना मोजां सङो होननायखाय एकदम गावसा माने मोजां मोनलायदों नै फैबावबायसो माने जानाया स्टार्टिं जाबाय आरो बेखौनो खोन्थाबाय जाहांदों जाबाय दे बेखौनो खोन्थाबाय आङो नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफ्रा जुदि सिनायोबाथ' सिनायबायानोसै आरो सोरबाफ्रा जुदि माबाफोर बुंनांगौबा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो आं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय दिनैनि भिडिअ अके बाय बाय